31 नं सिडली उफ्रा बिसायख'थियाव दुंहाव थासारि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिपिएमनि गोख्रों फोसावदिंनाय सुबुंफोरखौ पुलिसनि हेफाजाब लानानै सोरखौबा सिगिनो, दम होनो, रायनो, लाजि फोनांनो सानब्लाबो आवगायनांगौ। हान्थिनाय लामानिफ्राय उनफिननो नाङा बुंदों बिपिएमनि स्टार केम्पेइनार बिक्रम दैमारिया। पुलिसनि हेफाजाब लानानै बिथांमोना सोरखौबा दम होनो, सोरखौबा लाजि फोनांनो, सोरखौबा सिगिनो दिनै नाजादों। नाथाय बेयाव गिनांगौ आरो उनफिननांगौ जेबो गैया। टिसिखौ रैखा खालामनो थाखायसो जों ओंखारबोदों, बेयाव गिनाय आरो लाजिनाय गैया। जों बिटिसिखौ बासायनोसो, बिटिसिखौ रैखा खालामनो थाखायसो जों दिनै नांदों, बेयाव जोंहा लाजिनो गोनां जेबो गैया। सैथोखौ रायजोनो बुंब्ला बिखायाव नाङो। दिनै सैथो खोथाखौ बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय इउपिपिएलफोरनि बिखायाव नाङो। चिरां जिल्लानि 31 नं सिडली उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएमनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बिटिसिनि थासारिनि सायाव खौरां बिजोङाव गोख्रों बिबुंथि होयो। बेखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। रिटार्निं अफिसारा जोंनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि नुदों होननानै साब्रै ना साबानि मुं होनानै जोंखौ अफिसावहाय लिंहरदों। नाथाय जोङो नर्मेलि जोंनियाव दासिमबो बे लेखाया फैयाखै, जों ससियेल मिडियायावसो नुदों। निस्सय बेरेखा दोलोनिफ्राय बिथांमोननो अफिसारफोरनो रं इनफरमेसन सोरबा होदों। नाथाय जोंहा गासैबो अर्डारा जोंनि लेखाया जोंहा दंखायो आरो डेम'क्रेटिक सिस्टेमाव जोंहा मोनथाय दं बुंनो मोननायनि, बेहा जोंहा गिनांगौ जेबो गैया। दिनै पुलिसनि हेफाजाब लानानै बिथांमोना सोरखौबा दम होनो, सोरखौबा लाजि फोनांनो, सोरखौबा सिगिनो दिनै नाजादों। नाथाय बेयाव गिनांगौ आरो उनफिननांगौ जेबो गैया। जों बिटिसिखौ बासायनोसो, बिटिसिखौ रैखा खालामनो थाखायसो जों दिनै नांदों, बेयाव जोंहा लाजिनो गोनां जेबो गैया। दिनै सैथो खोथाखौ बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय इउपिपिएलफोरनि बिखायाव नाङो, मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिखायाव नाङो। दिनै दुखु मोनो। दिनै बिटिआर एकर्डनि दफाफोरा जाफुङिखौ, एसेबो जेबो जायिखौ बुङोब्ला दिनै दुखु मोनो। बिसोरखौसो, मावफुङिखौसो दिनै बिथांमोना सापर्ट खालामो। दिनै मावफुंनि थाखाय जों बुङो मावफुंथों होननानै, नाथाय बुंग्राखौसो दुखु मोनो, जाया मावफुङाखै बेखौ दुखु मोना। गिनांगौ जेबो गैया। सोरनिबा दम, सोरनिबा भाबुकि, सोरनिबा लाजि फोनांनाय, सोरनिबा धमकि गिनांगौ जेबो गैया। 91 दिन जेलाव थानानै बेनि एक्सपिरियेन्सखौ मोनबोबाय आरो बिटिसिखौ बासायनो थांनायाव जुदि जोबथेसालियावनो जुदि हरनो नागिरोब्ला बुंनांगौ जोंहालाय माथो दंबावो। दिनै बै समाव हाग्रामा महलनि समाव गोबां मानसिया बुंनो मोनोमोन, जेमान आन्दलन खालामबोबाय प्रमद बर' बिथांमोना हाग्रामा महलनि नामाव मुर्ति सावबाय, दिनै बिथांमोनखौ दिनै रेलवे जथेनानै दिनै प्रतिबाद खालामबाय, दिनै गिदिर गिदिर धरना खालामबाय। हाग्रामा महिलारा सासेबो जोबथेसालियाव रावखौबो हराखै, रावखौबो दुसियाखै, बिनि जेबो रेकर्ड गैया। नाथाय दिनै गोबां सेंग्रा सिख्लाया मानगोनां प्रमद बर'नि गभर्नमेन्टखौ बुंनायाव दिनै केस जानानै दङ। बिथांमोनखौ जों नोंसोरो श'कज खालामगोन। सोरबा जुदि हाग्रामा महिलारिखौ बै समाव बुंनानै केस जानांनाय सोरबा दङ नामा, जेल जानांनाय सोरबा दङ नामा? रावबो गैया। नाथाय दिनै प्रमद बर' बिथांखौ बुंनायाव दिनै जों दिनै पुलिसजों हेरेसमेन्ट खालामजायो। मैयाबो बै खैला बाजाराव इउपिपिएलनि दैदेनगिरिया बादा होनो नागिरदोंमोन। आं बुंदों अफिसारखौ फन खालाम, आं रायलायगोन, जोंहा अर्डार दङ। जोबनायाव दिनै अफिसारा जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंजों थादों। गिनांगौ जेबो गैया, बेफोर जोंनि बाय हार्ट जेबो गैया। थेंक इउ।